खुलुमबाय दिनै 20 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। मोनफानि उनाव मोनफा सोंनाय बिलाइया लिक जादों, जायनि जाहोनाव आनजादफोरा केन्सेल जादों। नाथाय बे गोरोन्थिया सोरनि? फरायसाफोरनि ना सेबानि ना आसाम सोरखारनि? जायनाखि मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइया मोनफानि उनाव मोनफा लिक जादों आरो आनजादफोरा केन्सेल जादों, बेनि थाखाय फरायसाफोरनि फरायनायाव गोबां गोहोम गोग्लैदों आरो फरायसाफोरा गाव गावनि इयुनखौ लानानै जिंगा सिदों। जायनि थाखाय फरायसाफोरा सेबानि हेंथा खुद्रिदों। नाथाय सेबानि हेंथा खुद्रिनायाव फरायसाफोरनि सायाव हाराहास्ति खालामदों लखिमपुरनि धलपुर पुलिसा। रिपर्टनि बायदिब्ला सोमावसारनाय फरायसाफोरनि सायाव पुलिसा गाज्रियैनो गाग्लोबदों। फरायसुलाफोरखौ बिखा उदैयाव गाज्रि गाग्लोबनायजों लोगोसे गोबां खेब सोबानाय आरो बायदि रोखोमै गाग्लोबदों। फरायसुलाफोरनि अनगायैबो फरायसुलिफोरखौबो हान्थु खरायहोदों, खोमायाव खेबनानै जलाय उथिलाय खालामहोदों, जायजों सासे फरायसुलिया थद गैयैबो जादों आरो फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। सेबानि हेंथायै खुद्रिनायखौ होबथानो थाखायनो पुलिस प्रशासननि गेजेरजों बे हाबाखौ मावहोनायनि अजद होदों। गसाइगावआव अर खामनायजों गंजिनै गलाया खामनानै गासैबो सेवहांगार जादों। गसाइगावनि 2 नं हावरियापेट हाथाइनि गलाफोरा अर खामनायजों सेवहांगार जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला फुंबिलि 4 रिंगासो समाव अरा खामदों, जायजों गंजिनै गलाफोरा गासैबो सेवहांगार जादों आरो गंजिनैनि अनगायैबो खाथि खालानि माखासे गलाफोराबो अर खामदों। सर्ट सार्किट जानायनि थाखाय गलाफोराव अरा नांदों। अर खामनानै सेवहांगार जानाय गलाफोरनि मादाव मुलिनि गला, सि-जोमनि गला, बिजाबनि गला, मोब्लिबनि गला आरो बायदि बायदि। फोरमायथिनाय बायदिब्ला अर खोमोरग्रा बिफाना 30-40 मिनिटसो उन जादों, जायनि थाखाय गोबां गलाफोरा खामनानै सेवहांगार जादों। जुदि अर खोमोरग्रा बिफाना सिगांनो फैनायमोनब्ला गंसे गंनै गलाफोराल' खामनानै सेवहांगार जागौमोन होननानै फोरमायथिदों। जाथायथिलियाव नुजाथिहैदों ओनसोलनि MCLA बिथाङाबो आरो अर खोमोरनानै गोबां गलाफोरखौ खामनायनिफ्राय रैखा खालामनायनि थाखाय प्रशासन आरो अर खोमोरग्रा बिफाननिसिम साबायखर बावदों। बिथाङा फोरमायथिदों दि गलाफोराव मोब्लिबनि जि मावनांगौ हाबा बेखौ मोजाङै मावनानै लायैनि थाखायनो बेबायदि जाथायफोरा जायो आरो आसामाव गोबां बेबायदि जाथाय जायो जायजों गोबां खहा जायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो जाहाथे मोब्लिबनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै लायो, बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा। प्रमद बर' हाथाव BTC बाथियाव बे मोन्थोरजों BPF दोलोआ खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थांखिजों BPF दोलोआ दासान्दि फ्राय सानफ्रामबो हानजा सरनाय हाबाफारि लागासिनो दङ। बेनिफ्राय हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि प्रमद बर'आ बे 3 बोसोराव लाथिख' खामानि मावदों। रायजो राजाफ्रा मोजां मोननाय बायदि खामानि मावाखै, खालि बिथाङा गावनि पकेटखौल' गुदुं खालामगासिनो दं, बेनि अनगायै जेबो गैया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर'आ BTCखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दङ, माखासेखौ फोजोबस्रांखाबायानो। कमिसन लानायनि हिसाब गैया, ट्रेक्टरखौनो मारुति बायदि गोख्रैथिजों सालायोबा जाब्रथाय जाखागोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनिखायनो प्रमद बर' हाथाव BTC बाथियाव मोन्थोरजों खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेराफारसेथिं गोदान साननाय हनायजों गोदानै राजखान्थि खालामनायखौ साबायखर बावदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि जुदि आंखौ अदेबानि प्रमद बर'खौ बोखारनानै गासैनिबो मोजां जायोबा बोखारनाया मोजां आरो बोखारालासे मोजां जायोबा दोननाया मोजां, बेखौ रायजो राजाफ्रानो थि खालामगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव गंसेबो बर' बिजोंनि गुदि फरायसालि गैलिया। मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै कमिटि दाफामदों। गोख्रों खामानि मावनो थाखाय गोदान कमिटि दाफामनायनि हाबाखौ मावदों मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। बिथांमोनहा फोरमायथिदों दि मिसामारि ओनसोलाव गंसेबो बर' बिजोंनि गुदि फरायसालि गैला। सिगांनि समाव 2 गुदि फरायसालि दंमोन, नाथाय फोरोंगिरिफोरनि मादाव सोरबा आजिरा मोनबाय आरो सोरबा फोरोंगिरिफ्रा जिउ गोमालांबाय, जायनि थाखाय फोरोंगिरिफोर गैला आरो बेफोर फरायसालिफोराव सासेबो फरायसाबो गैला। बर' फरायसाफोरा असमिया बिजोङाव मुं थिसनहैजोब्बाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो बेबायदि गुदि फरायसालिफोरा जोबलांनाया मिसामारि ओनसोलावल' नङा, सनितपुर जिल्लानि गोबां ओनसोलफोरावनो बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा जोबलांबाय होननानै फोरमायथिदों फरायसा आफादनिफ्राय। बेनिखायनो जाहाथे फोरोंगिरि थिसनो, बेनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिटिआर सोरखारखौ खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि सनितपुर जिल्लानि माखासे ओनसोलफोराव बर'फोरा बर' राव रोङै दङ, बिथांमोननि थाखायबो
बर' रावखौ सोलोंनो हानाय बायदि सोलोंथाइ मिरु बानायनानै होनाय जादों आरो मिसामारियावबो बर' राव रोङैफोरनि थाखाय सोलोंथाइ मिरु खालामनानै होगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लामानि जाब्रबथायजों हाग्रा बिफानाव मावनाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मटर साइकेल आरो डाम्पारनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाय जादों, जायजों हाग्रा बिफानाव मावनाय मिथुन बसुमतारीनि जिउ खहा जानो गोनां जादों। बाक्सानि सिमलायाव जादों बे जाब्रबथाया। रिपर्टनि बायदिब्ला मटर साइकेलाव मिथुन बसुमतारीजों लोगोसे गुबुन सासे दंबावोमोन। बिथांमोननि मटर साइकेला डाम्पार गारिजों सौग्रावदों, जायजों मिथुन बसुमतारीया जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सासेखौबो जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं जाथाय जाखांनायनि उनाव जाथायथिलिनिफ्राय डाम्पार सालायग्राया खारखुमादोंमोन, नाथाय उनाव हमजानो गोनां जादों। मख'नो गोनांदि डाम्पार गारिया भुटाननिमोन। पर्बतजरानि MCLA मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर' आरो प्रमद बर'नि सोरखारनि हेंथायै खोथा बुंनायनि उनाव मावग्लुंदों UPPL दोलोआ। साफानि उनाव साफा MCLA मुनमुन ब्रह्मनि हेंथायै खुगा बेखेवफैदों। प्रमद बर' आरो UPPL सोरखारनि हेंथायै खोथा बुंनायनि फिननाय होदों रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'नि गोजोन सोरखारखौ गोजोन गैयै खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया बाथा बायदि सुबुंखौ दैदेनहोनानै थैनि बाना जाहोनो नागिरदोंमोन आरो दिनैबो बाथानि गेजेरजों हाग्रामा महिलारिया जौ जुवा बायदि समाजनि बेरेखा खामानि मावहोगासिनो दं होननानै बुंथियो फेरेंगा बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि हाग्रामा महिलारिनि समावनो बर', आदिबासि आरो मुस्लिमनि गेजेराव दावराव दावसि जादों, थैनि बाना जादों, नाथाय UPPL सोरखाराव बेबायदि जायाखै आरो उननि समावबो बेबायदि जानो होनाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि MCLA मुनमुन ब्रह्मनि बिगुमै अदेबानि हाग्रामा महिलारिनि समावनो 19 बोसोराव जौ जुवानि मेला, ड्राग्सनि मेला आरो समाज बेरेखा खामानिफ्रा जादों। बेनि अनगा जेबो खामानि मावनो हायाखै हाग्रामा महिलारिया होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा। आरो बे 2 बोसोराव हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियावबो खेबसेबो नुजाथिफैयाखै, मानोना बिथाङा गोजोनखौ सहायनो हायाखै, जौ जुवा ड्राग्सनि मेलाखौ बन्द खालामनायखौ सहायनो हायाखै होननानै बुंथियो बिआर फेरेंगाया। बेराफारसेथिं बे 2 बोसोराव UPPL सोरखारा साख्रि थिसननो हायैखौ लानानैबो MCLA मुनमुन ब्रह्मआ सोंखारिदोंमोन। बेनि सायावबो रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि BPF सोरखारा CSBनि गेजेरजों साख्रि होयोमोन आरो BPFआ आनजाद खुङालासे रां लानानै 750 गोबांनो साख्रि होदोंमोन, जायखौ दाननानै होनाय जादोंमोन आरो CSBखौबो दाननानै होनाय जादोंमोन, जायनि थाखाय CSBनि सोद्रोमा निरेन चन्द्र रायआ हाइकर्टआव केस होदोंमोन। बेनि थाखायनो 2 बोसोराव CSBनि गेजेरजों 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगाया। बेनि अनगायैबो बिआर फेरेंगा बिथाङा फोरमायथिबावदि BPF सोरखारा थांनाय 17 बोसोराव जाख्ल'नायनि सायावबो हाइकर्टआ थाबैनो बिजिरनायखौ होगोन। इरिगेसन बिफानाव साप्लाइनि मुङाव 60 कौटिनि गोबां रां जाख्ल'दों। बेनि सायाव बिजिरसालिया थाबैनो बिजिरनायखौ होगोन, नाथाय UPPL सोरखारनि खाफालानो गाज्रि। 1 बोसोर COVID-19नि थाखाय खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगाया। MCLA मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर'नि सायाव सोंखारिनायखौ सहायनो हायाखै राकेश ब्रह्म बिथाङा मुनमुन ब्रह्मखौ फिननाय होदों दि रायजो राजानि सायाव जुमुदै गारनानै होग्रा बिथाङा सासे केरेक्टारलेस, बिथांनि आखुथाया एबनर्मेल आरो बिथाङा गावनि मेन्टेल स्टेटासखौ फाहामनानै लानांगौ होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो उदालगुरियाव केनाराम बसुमतारीनि जायगायाव डिम्बेश्वर मुसाहारिखौ गावथारनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि डिम्बेश्वर मुसाहारिया सासे डाकाइतखा। केनारामानो जा एबा डिम्बेश्वर मुसाहारियानो जा, गाज्रि आरो डाकाइत मानसिखौ गावथारनायाव जेबो साननांगौ गैया, गाज्रिया गाज्रिखा होननानै बुंथियो राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ गासैबो नंखाय खोथा बुङो आरो जेब्लाबो नंखाय खोथा बुङो होननानै MCLA मुनमुन ब्रह्मआ बुंथिदोंमोन आरो BTSनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ मोजां मोना होननानै बुंथिनायजों लोगोसे प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि लाबोनाय BTCखौ थगायनानै बिटिआर होननानै बुंथियो। बिथाङा दा BTC ना बिटिआर सालायगासिनो दं बेखौ रायजो राजानो खोन्थानानै होनांगौ होननानै बुंथिदोंमोन। लोगोसे स्कुल कलेज बानायनो हायै आरो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायै, 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हायै सोरखारखौ मानो नांगौ होननानैबो बुंथिदोंमोन मुनमुन ब्रह्मआ। बेनि अनगायैबो 2019-20 मायथाइनि लामा बानायनायनि खामानिया सोलिबाय थानायाव जाख्ल'नाय जादों होननानै लामा बानायनायखौ बन्द खालामनानै दोनदों। बेबायदि सोरखारखौ रायजो राजानो मानो नांगौ होननानै बुंथिदोंमोन MCLA मुनमुन ब्रह्मआ। हाथियार लाग्रा आफादनिफ्राय उदां जानो हायाखै बिटिआर ओनसोला। हाथियार लाग्रा आफाद KLOनि मुङाव फालांगिरिफोरनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामनाया ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि गुरुपेला बाजारनि फालांगिरिफोरनाव रां दाबि खालामनाय जाथाय जादों।
फोरमायथिनाय बायदिब्ला KLOनि मुं लानानै सा 10 फालांगिरिफोरनिसिम लाइजाम हरदों, जेराव सासे फालांगिरिनाव 5 लाख राङै रां दाबि खालामहरदों। KLOनि मुं लानानै फालांगिरिफोरनाव 5 लाख राङै दाबि खालामनायखौ लानानै गिखांदों गरपेला बाजारनि फालांगिरिफोरा। फालांगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला KLOनि मुं लानानै सा 10नाव रां दाबि खालामनायखौल' बिथांमोनहा खौरां मोनदों, नाथाय गोबाङानो गिनानै खौरांगिरिनि सिगाङाव नुजाथिफैयाखै जानो हागौ होननानै फोरमायथिदों फालांगिरिफोरा। कामाख्या थानसालियाव बोरलि होनायनि दायाव क्राइम ब्रान्चआ 3खौ हमबाय। थांनाय 2019 मायथाइयाव कामाख्या थानसालिनि नीलाचल हाजोनि आइ दुर्गा थानसालिनि साखाथियाव सासे आइजोनि खर' गैयै गोथै देहा मोननो हानाय जादोंमोन। बेनि उनावनो कामाख्या थानसालियाव अम्बुबासि मेलायाव मानसि बोरलि होनायनि सन्देहआव थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो क्राइम ब्रान्चआ नायबिजिरनायनि हाबाखौ मावदोंमोन। दा बे दायावनो सोमोन्दो थानाय 4नि सोमोन्दै मिथिनो मोन्दों आरो 4नि मादाव दा 3खौ हमनो मोनबाय क्राइम ब्रान्चआ आरो गुबुन सासेया आसामनि बायजोनि तान्त्रिक होननानै मिथिनो मोननाय जादों, जायनाखि आइजोनि गोथै देहा मोननाय समाव आइजोनि मोदोमाव जेबो दाग गैयामोन। बेनिखायनो गिबियाव आइजोखौ थाल मोनै खालामग्रोनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। जाथायनि सायाव दासिमबो सोंनाय फिननाय लानायनि हाबाया जागासिनो दङ। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।